चिली एसे होबाय एसे होबाय होननानै एसे होबावबाय ओमफ्राय गरम मस्ला एसे होबाय एसे होबावनो एसे फाइनाल टाच आप दै एसे होनोसै बे रानबानो मोनबाय आरो नै आलुखौ नै माबायदि गथा गथा होदों आङो बयनोबो दरसे जाखाबाय नङाबा गेब्लेबाथाय थावा बिखाया जा गिदिरखा दा राननानै जानोसै गोसो मोनजासिगोन नैसा बाबुनि नैबे बाबुआ लाबोदों मा नाममोनलाय दे बाबुआ हांसोआबो जि साइसो ओमफ्राय गिदिरानो माथो मालायनि हांसो आयौ र' दैयानो गुसुसो नामा माथो हांसोआनो बाब्राबाखै Oh, balsen gulung langbai. दै गुदुंजों सेस. Mana dah? बस सही है. Kira rumah jangan deh, jadi mau nunggu dekat ni. Arang sini mau dulu. Arang sini mau nunggu. Harus try. Like. Iya. Kipin lagi ni. Iya betul. Rasa sandi. अरे भाई साहब क्या कर रहे हैं आप? रेड पूछे आप मेरा वीडियो निकाल रहे हो। मतलब कहने का मतलब है। कहने का मतलब है। Copyright tadi udah minder. जुर्माना तो देना पड़ेगा भाई। ये खिलाएगा ना हम पका के अरे मैंने कहा ये जुर्माना तो राजस्थान से आवेगा। नैबे राजस्थानी जोंहा मावग्रा लाबोदों अने यो की कर रहा? खाथ्राखा सोरबा दाउ फुनो दाउ साफा खालामनो दाउ बुथारनो ना मानसि नांगौबानो हमारे को कसाई करना दाउ तो खान छुई ना जाना कर Boiler. कह रहे हो बच्चे नै डेन्जारखा रायलायनायाबो बर'बो बुजिया बियो जेबो बुजिया क्या बातें कर रहे हो बुझिया मतलब क्या है ये उसका मतलब आप बहुत अच्छा है अच्छा जी अच्छा थैंक यू आई एम सही मां नुबाय लोगोफोर बिराद मोजां जागोन रायखोमानोबो ना मा बुङो बाबु क्या बोल रहे हो आप sampai lama andai Rajasthan ni baby ucap karya musuh baby लाखिजाबाय जोंजों kemarin juga buji kaya बिराद मोजां मानसिखौ नुबायना जोंहा बिराद खामानियाव फैदों बुजिया नालाय की कह रहा है ya रात को शराब बरात मिलेगा जागोन नायसोरजों Danger style sound naiklah, itu. Orgi apa kamu nak lagi? Hangsw pasti kenapa? Besing kerja dia saurnya sih besing sih kerja Kali sih, besing apa? Kekisian ni. Unuman. cuma hai bukan cuma Adik. Sorry. ada anak Spill. ya Hujah. Bener nggak sound itu? Oh iya. sekarang kan Dia nak sana boleh kalau dia. sih mana dia ada Biji mak.
Smart Katra temporary facility. Jayakhơi, sao mà với mà đúng không? Bị càng không càng làm khô này. Cái facility. Ini daitwa nani moनबाय होमबा iyo honi दैयाव Kusikana semua ini ada. El Hawaii na ning Hawaii El tu ida. Wikane asih. Malta Sing honi मुखाजोबाय हारा जाबाय खिन्थु हारानिखौ उरुबाय हांसोखौ जानोसै दिनै खुमब्रा होला दालिजों जानो लुबैदों ओमफ्राय बेदरखौबो भाजिसो जानो लुबैदों मोनसे बुस्थु नोंथाङा देखायनो बावदों थैयो ना बिथैयो लास्टाव मोनसेबा गुरुखौबो बोरैबावदों फोसोंनोसै हानानै लाखांबाय ओमफ्राय थाइनैल' होनो सानदोंमोन आङो ओमफ्राय थाइनै माने दरनै होनो सानदोंमोन ओमफ्राय खमद्रायगोनदां साननानै बेदरा बुरजाना ओंखायनो दरथामखौनो होबाय आङो होनोसै थावा बुंजाबाय जालायनोसै हांसो बारज'लायदों सामब्रामखौ दरथाम होबाय जागोन ना बांद्राय होबा बेनोसै बांद्रायनोसै नामा संनो फानसै गोसोबादि जाथोंसै गथ'फ्रा नामा बेसे जायो जाथोंसै खावसे दोनबालाय एसे दोनबालाय गाबोन खुमब्राजों जानो हागौमोन आरो जाथों जाथ'ला खुमब्राजों जानोसै गाबोन गोथाङैनो दोनसै एसे दोननोसै गाबोन खुमब्राजों जानो बुरजाथारबो नालाय जागोनहाय बायना लाखिनाय बाबाया हांसो जाया नालाय बेबो नाखौनो ओमफ्राय नै आं आरि आलु होनानै लाबाय जाजासिम एवबाय ओमफ्राय बेवहाय खालामनोसै बेयाव सामब्राम गुफुर हाइजेंखौ आं ग्राइन्ड खालामखांखाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो एसे जारें जाबाथाय बेखौबो ग्राइन्ड खालामनोसै जाबायानो नै खावसे दोनसै दालाय खुमब्रा खुमब्रा दं गोखै आराम जानोसै गाबोन खुमब्राजों दायो नै आलुजों
संख्रि हालदै होनोसै लोगोफोर बे मोननैहाय ओंख्रियानो जाखाथारा नालाय संख्रि होग्रोनानै लानोसै ओमफ्राय हालदैखौ एसे होनांगौ संख्रि होनानै लाबाय गाबोन खुमब्राजों जानो बे बिखाखौबो होगोन आङो दा रुइहांबायानो एबार आलुखौ होनोसै आङो एसे रुबाव गुदुंबावदो एसे गायनो लोगोफोर ओरैथिं हांसो बेदर ओरैथिं नै ना फिसा फिसा फ्राय रुइहां जाबाथाय आलुखौ होनोसै ग्राइन्ड खालामनायखौ जोब्बाय मोजां मिक्स खालामनोसै मोजां एवनोसै दै एसे होनोसै ओमफ्राय आलु होनोसै खालामनानै लाजोब्बाय नै लोगोफोर ग्राइन्ड खालामनायखौबो एबार जों बिखाखौबो होनोसै बिखाया गेब्लेयो नालाय नङाबा गेब्लेयोबो ओमफ्राय सिथाबोबो एसे गावनि थाव ओंखारबासो जाबाय मोनथारसिगोन ओमफ्राय रेड चिलि एसे होबाय एसे होखाबायमोन आङो एसे होबावबाय ओमफ्राय गरम मस्ला एसे होबाय एसे फाइनल टाचआप दै एसे होनोसै बे रानबानो मोनबाय आरो नै आलुखौ नै माबायदि गथा गथा होदों आङो बयनोबो दरसे दरसे जाखाबाय नङाबा गेब्लेबाथाय थावा बिखाया जा गिदिरखा दा राननानै जानोसै उनांखाबाय नै लोगोफोर आलुआ नै दरसे दरनै दरथाम दरब्रै दरबा सय सात आठथा होदों आलुखौ मोनसे बारा होबाय आरो मोनसे होबावबाय माथो 9था So नै लोगोफोर जानो ज' जाबाय हांसो बेदर बाबु बेचारा आजकल रेडीमेड रहना चाहिए माबाखौ होलाय फांखाखौ होलाय आजकल पूरा रेडी एडवांस में रेडी रहना चाहिए ये नैबे माबाखौ लालाय खोस्लिखौ नै बेदर गाबाखौ लादो दे सेल्फ सार्भिस जानो हायो मुथुमोननि अननायाव बिथांमोननि हांसो बेदर संख्रि आलुआ गासिबो थरसे थरसे होमबा आराम जायोना दैनिजों लादो साम'सा ओइ मा ब्लग लानो होयो ओमफ्राय दुखु ओंखाम उखैबायनो बिथाङा ओंखायनो एसे दुखु जादों गासिबो दुखु दिनै मानो मिथिला बेथ' बुजिखाया आरो जेबो बेथ' अबेनिफ्राय झारखन्डनिमोन नालाय अ राजस्थान जानोसै लोगोफोर नैबेबो जि दावराव र' बेखौ एसे खमायनि गेसआ एसे थांदों जानोसै एबार लोगोफोर बयनोबो आरोबा दरसे दरसे दै गासिनोबो दे ला गोसोबायदि माखौ जायो जादो पार्टी 15 आगस्टनि एडभान्स पार्टी जोंना
जाबाय ज'नो आंबो जानोसै